रैखागिरि नों आफा सोरजिगिरि नों बुहुमनि रैखागिरि नों आफा सोरजिगिरि नों बुहुमनि बावनाय नङा नोंनि अननाय थांनां थासान्दि सुखु आरो दुखुआवबो नोंखौ खुलुमना हेल' लोगोफोर दिनै बेखौ बायनानै लाबोलायबाय आरोना नोंथांमोन बियो जिंखाखौ लाबोबाय ओमफ्राय बियो मा होनो अदासि होनना बुङो आरोना ओमफ्राय थिथा केरेलाबो होनो नोंथांमोना माखौ बुङोसै ओमफ्राय नैबे थाइजौखौ बायनानै लाबोदो आरोना 50 थाखानो केजिसेयाव सेरसेयाव 50 थाखा दानिया लकेलफोराबो ओरैबायदि दाम जाबायना खिन्थु मोजां ना हामा बेखौ मिथिया जिखुनु लाबोबाय आरो 50 थाखा केजिनो ओमफ्राय नैबे बेदरखौ लाबोबाय आरो नै अमा बेदर ओमफ्राय माखासे बुस्थुफोरखौ लाबोबाय आरोना नै बेनोसै आरो दिनैनि बजारा नोंथांमोन दिनै अमाजों ओमफ्राय नै आं बेजोंसो जागोन बायदि मोनदों थिथा केरेलाजोंसो जानोसै अदासिजों माने आं बिराद गोथाव मोनो आरो नै आलु दरनैसो होनांगौ नैबेजोंहाय बिराद गोथाव मोनो आङो नैबेजों बारा होनाङा आरो एसेबांद्रायबो गोखा जानो हायाबा खिन्थु बेसेबां गोखा जानो हायो संनांगौ आरो संनानै हानानै लानांगौ आरो माने गोखाद्रायबाबो जानो हाया नालाय बेनिखायनो नोंथांमोना बेसेबां गोखा जानो हायो बेखौ होनो हागोन आरो मानो होनोबा आं बिराद गोथाव मोनो खिन्थु बारा थाब जाबाय थानो हाया आरोना गोखा बुस्थुफोरखौ होमब्ला संनोसै नोंथांमोन बेसेबांखिनि लाबोदों नैबेजोंहाय दाउ लकेल लाबोदों नैबेखौ उनावहाय दाउ लकेलजों जानोसै आरोना मानो होनोबा जिंखाया दाउजोंसो गोथावसिन जायो आरो ना जिंखाजों दाउजोंबा गोथाव जायो बेनिखायनो बेखौ दाउजों जानोसै आरो ना बेखौ अमाजों जानोसै नैबे अमाजों होमब्ला नोंथांमोन आं संनोसै माबायदि संलांनाय जायो नोंथांमोना नायबानो जाबाय आं माबायदि सङो बेदरखौ एवबाय लोगोफोर नै दायो नैबेखौ होनोसै आरोना थिथा केरेला ओमफ्राय आलु अदासि दायो दै होनोसै नै लोगोफोर आङो एवना लाबाय अदासिजों ओमफ्राय आलु बेदरजोंहाय अदासि गोखा ओमफ्राय दै होनोसै आरोना दै होनोसै दायो मोनबाय नै लोगोफोर बिराद गोथाव जाखाबाय नोंथांमोनाबो संना जालाय मालाबा अदासिजों आलु अमा बेदर थिथा केरेला बरिया गोथाव जायो अब्ला बेयावनो दोनथ'बाय नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ थेंक इउ सै